गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। आं दिनैहाय जेरावबो थांनाय जायाखै, न'आवनो दङ। आंनो दिनै U.T.O.A नि आफादगिरि बिथां मार्कुस बसुमतारी बिथाङा मोनसे भिडिअ हरदों। दिनै इन्टारनेसनेल इउथ डे, ओंखायनो बिथाङा इउथफोरनि बारै माखासे भिडिअ फुटेज हरदों। बेखौ दान्दिसे खोनासंलांदो। बिथाङानो बुंनाय, बिथां U.T.O.A नि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथाङा मा होनदों, बिथांनि बुंनायखौ दान्दिसे खोनासंलांनि। थ'दे बिदिब्ला जों खोनासंनि। खुलुमबाय। गिबियाव आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गाहाम आरो U.T.O.A नि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो। दिनैनि नैबे सुंद' प्रेस मिटखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय, दिनैहाय इन्टारनेसनेल इउथ डे हिसाबै दिनै बुहुमानो सेलेब्रेसन खालामदों। दा बिनिखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ गासैबो बे आसामनि आरो भारत सरकारनि आरो जोंनि बिसेसकरि ट्राइबेल इउथफोरनिसिम आंनि गाहाम अनसायनायखौ आं बावहरग्रोयो। आङो बुंनो गोसो, I would like to say Happy Youth International Day to you all of you. दिनैहाय इन्डियाआवहाय आङो मोनसे फिसा सर्ट मेसेज मोनसे हरनो गोसो दिनैनि बे प्रेसमिटनि दारै। बेनो जाहैबाय, इन्डियाआवहाय दिनैहाय जों मिथिनो हायो जे 66% होननानै इउथफोर एज बिटुइन 13 बोसोरनिफ्राय 35 बोसोरसिमनि मानसिफ्रानो बयनिफ्राय बांसिन 66% होननानै गुगोला बेखौ बुङो। दिनैहाय आङो बिनिखायनो जोंनि लाइमोनफोर, जोंनि इउथफोरखौहाय दिनै खावलायनो गोसो, नोंथांमोननि आखायावनो गासैबो, नोंथांमोनखौ आं दिनै नोंथांमोननि स्पेसियेल डेआवहाय मोनसे खावलायनो गोसो। नोंथांमोना नोंथांमोननि मुल्यबान समायखौहाय बारग'होआमालानो नोंथांनि जिनाखि कर्तब्य, नोंथांनि जेनाखि दायित्व, बेखौ मावनो। बिसेसकरि मेक्सिमाम बांसिनानो स्टुडेन्ट, बेखौ जों बयबो मिथिगौ। दा नोंथांमोनखौ जोङो खावलायो, नोंथांमोनखौ U.T.O.A निफ्राय गुरै गोसोजों गुरै खावलायो, नोंथांमोना नोंथांमोननि बे फरायनाय जेनाखि नोंसोरनि डिउटि, बेखौ नोंथांमोनखौहाय मोजाङै मावफुंनो खावलायदों। मानोना नोंथांमोनानो गाबोननि लिडार, नोंथांमोनानो गाबोन बे जोंनि देशखौ, जोंनि रायजोखौ नोंथांमोनानो सालायगोन। लोगोसे आं बेवहाय दिनै बे इउथ स्पेसियेल डे, इउथ इन्टारनेसनेल स्पेसियेल डेआवहाय मोनसे खोथाखौ आरो बुंबावनो गोसो जादों जोंनि U.T.O.A निफ्राय, जे बेनो दिनैहाय जोङो सानो सोरबा सासेया 35 इयार्सनि एबभ, बेयो दिनैहाय मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसननि लिडार जानो समाया। प्लास जोङो सानो जे स्टुडेन्ट अर्गानाइजेसना स्टुडेन्टनिल' आरो बिसोरो बे स्टुडेन्ट अर्गानाइजेसनखौहाय बे स्टुडेन्टआनो सालायनांगौ। जायहा कारेन्ट स्टुडेन्ट बिसोरनो सालायनांगौ। खिन्थु स्टुडेन्ट हिसाबै दिनैहाय इन्डियाआवबो बा वर्ल्डआवबो देयर इज नो एज लिमिट, माने बेवहाय बैसोनि खुनु खोथा गैया स्टुडेन्ट हिसाबै। खिन्थु जायहा स्टुडेन्ट अर्गानाइजेसनखौ दैदेननो, बिथाङा सासे स्टुडेन्ट जानांगोन, बे बैसोआ जेसेबाङानो जाथों। जिहेथु बेवहाय बुंखादों, माने स्टुडेन्टआ एज लिमिट गैया होननानै बुंदों। दा बेनो आंनि खावलायनाया, जोंनि इउथफ्रा, जोंनि बे लाइमोनफ्रा, जोंनि यां जेनेरेसनफ्रा, नोंथांमोना बे स्टुडेन्ट अर्गानाइजेसनफोरखौहाय नोंथांमोनानो लिड लानांगौ। जायफ्रानाखि स्टुडेन्ट बिसोरनो लिड लानांगौ। जायफ्रानाखि सासे लेक्चारार, सासे माबा मोनसे साख्रि मावदों, सोरबा सासे बिजनेसमेन, खुनु स्टुडेन्ट फरायनायजों खुनु लोब्बा गैया, बिसोरखौहाय स्टुडेन्ट अर्गानाइजेसनाव दोननाङा। दा बेनो जोंनि गुरै खावलायनाय जानांगौ। सोरबा बे जोंनि U.T.O.A नि खोथा बुंनायखौ गाज्रि मोननो हागौ, नाथाय जोङो रिकुवेस्ट खालामगोन बिथांमोनखौबो, नोंथांमोना इउथ हिसाबैहाय खामानिखौ मावबाय था, जातिखौहाय सिबिबाय था। नाथाय स्टुडेन्ट अर्गानाइजेसनखौहाय नोंथाङा जुदि स्टुडेन्ट जानानै दंब्ला, देयर इज नो एज लिमिट, एजनि खुनु खोथा गैया। नोंथाङा जुदि दाबो स्टुडेन्टब्ला, नोङो 50 बोसोरब्लाबो जुदि नोंथाङा स्टुडेन्टब्ला, नोङो स्टुडेन्ट अर्गानाइजेसनखौ सालाय।
दा बेनो जोंनि गुरै खावलायनाय जोंनि खोथा बुंनाया दिनैनि बे सर्ट मेसेजखौहाय हयथ' सोरबा मोजां मोननो हागौ बा सोरबा हयथ' गाज्रि मोननो हागौ सोरबा जायफ्रा गाज्रि मोनदों आंखौ क्षमा खालाम जोंखौ क्षमा खालाम नाथाय जोङो जा नंगौ खोथा अरायसम बुंबाय थागोन आरो बुंलांबाय थागोन आरो बुंगोनबो दा बेनिखायनो आरो जोबथायावहाय आङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै जोंनि गासैबो लाइमोन गासैबो इयुथफोरनो हेपि इन्टारनेशनेल इयुथ डे हामबायसै। थ' गासै बर' रायजो राजा नोंथांमोना खोनानो मोनबाय दिनैहाय U.T.O.नि आफादगिरि बिथां मार्कुस बसुमतारिया मा बुंलांखो आरो मा फोरमायलांखो बिनि बारै नोंथांमोना खोनानो मोनबाय। थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। जय बर' हारिनि।